अमाफ्रा गोजावलांबावबायसो हाबजोब्बाय बेयाव नै नायदो नै सागार खुलुमबाय लोगोफोर दाब दाब जायगाफोराव दै बाना जानायखौ जोङो नुबाय थादोंमोन नाथाय जोंनि सा ओनसोल जेन'बा चिरां डिस्ट्रिक्टनि सा जोबथानाय गामिफोर जेरै मालिबिटा एरिया बेफोराव बाना जानायखौ जोङो नुथ'वाखैमोन आरो 6 बोसोरसोनि सिगांसो बेखिनियाव बानाया जादोंमोन नाथाय देग्लाय आरोबाव बाना जाफिनदों मानो होनोब्ला भुटाननिफ्राय मोनसे बोहैबोनाय दै जायखौ बुङो लालाय दै दा आं जेराव गसंनानै दङ नैबेनो जाहैबाय लालाय दै दा नैबे लालाय दैनि अभार दै बोहैनायजोंहाय खुरख्लंनानै माखासे गामिफोरखौ बिराद धंस एबा डिस्टार्ब खालामनाय मोनसे थासारिखौ जोङो नुनो मोन्दों लोगोफोर दा बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन नायदो नोंथांमोना नैबे भुटान सेरनि गोजौ जायगा जे जायगायाव दैनि बिराद अभाब बे जायगायावबो बानाया माबायदि जादों जोबोद दुखुनांथाव लोगोफोर बेखौ नोंथांमोना नायलांनो हागोन माने लोगोफोर भिडिअखौ जोङो जागायजेननायनिफ्राय जागायनानै लानि अब्ला आङो थांगासिनो दङ दा मालिबिटा बाजारनि एबा बागमारा बाजारनि साहाथिं आं थांगासिनो दङ दा जे जायगायावहाय मेन पर्सन जे एफेक्टेड एरिया दा बे जायगासिम सौहैनोहाय नै लामायावनो आं बेबायदि सालाय सोमनो गोनां जादों बेयो जाहैबाय मोनसे मेन रडसो बियो मेन रड दा मेन रड खिनियावनो बेबायदि दै बोहैगासिनो दं नै बेखौ जों नुनो मोन्दों न'फ्रा लोमसावजोब्बाय नै सोरगिदिं नायदो जेरैबो दै ओ माय गड नैबे जाहैबाय मेन लामा बियो मालिबिटानि मेन लामा जिनाखि साहा थांग्रा मालिबिटा बाजारनिफ्राय दा बेखिनियाव नै माबायदि बियो लोमसावजोबदों बेयो दंग' फिसाल'मोन बेनिफ्राय नैबे मेन रड आं दासो बारनानै फैनाय बे मेन रड बेनिफ्राय ओरैहाय बिराद गोथौमोन नै बेखिनियाव फेन्दासेमोन दहाय फुङावहाय इमान आसि लेटे स' दा लोगोफोर जोङो सानो मालिबिटाया भुटान खाथि गोजौ जायगा बाना जाया होननानै जों सानो नाथाय नोंथांमोना नुबाय बेसे गिदिर माबायदि बाना जायो बेखिनियाव माने फैयो जाहैबाय भुटाननि दै भुटाननिफ्राय फैनाय जिनाखि दै बेनो ओरैबायदि खिन्थु 6 बोसोरनि सिगां जादोंमोन बेखिनियावहाय बानाया देग्लाय आरोबाव मानि थाखाय जादों बे जाहोनखौ आं मिथिथ'वा अब्लाबो दा नोंथांमोना नायनानै लाग्रो कि गाव इथु दलेहाल दा मालिबिटाथ' मोनसे बिराद गिदिर एरिया दा बि सिंनि एरियानिनो मोनसे गामि दलेहाल होननानै बुङो ओमफ्राय बेथ' इयोथ' मेन रड হয় इथु बे जाहैबाय मेन रड आं खस्थ' मस्थे बारबोबाय बिसिम नै आरो साहा थांनो नाजावो हा मुर्गी बहुत गल एकदम पानी হয় হয় ঘৰত কিমান হৈছে ঘৰত একদম পুরা ঘৰত পানী না পানী একদম ঘৰ কোনো একদম ভাত বনোৱা জায়গায় নাই আচ্ছা बे लामाया जाहैबाय मेन गामियाव हाबनाय लामा बेयो जाबाय नै लामानि ओरै थायो मालिबिटा एरियानिनो ओरैनो जाहैबाय सनापुर साहाजों बेनिफ्राय ओरै कयारबारि होननाय गामि दा बे खिनियावनि माखासे न'खरफोरनि लोमनाय नायोब्ला माने बे लोमजोबनाय न'आव हाबनाय दैया बेबायदि जानानै दं आरो नैबेथ' सिसि ब्लक लामामोन नै लोगोफोर नैबे सिसि ब्लक लामा बेनिफ्राय दा बिनि अबस्था नै बेसेबां गाखोदों दैया नै नायदो ओ माय गड जोबोद दुखुनांथाव थासारि बेस्राफोर नै ओरै नाहरदो ओ माय गड नै दहाय देरसिनबावमोननो ओरैबो दाथ' एसे गोलै जाबाय गोलै माने एसे लैनानै दं आरो दा एसे लैबाय नै बा ना नायदो नै बेसे गोथौ न'खिनियावनो नै आरो दहाय देरसिनबावमोन आंथ' फुंद्रायाव सफैनो हायाखिसै नै बेस्राफोर औ बा सेस न'आवनो जानजिसे जानायसै माथो हाब न'आव हाबजोब्बाय
नै बावबो बोरैथो संजाबावनाय सेस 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 नायदो नै सागार हरफिननांबाय ओरै मांखोबाय दहाय देरसिनमोन नामा दैयालाय बेयावनो न'आवनो ए हे न'आवनो हाबजोब्बायमोन नै होथेना नैबे होथेथ'नायनिसो ने दासो होथेथ'नायनि बे ओरैबो हाबदोंमोन ने आयं ए बिदि थाबाय थायोलाय बोरैथो जानांगौ बिदिनो जाबाय थाखायो ना माथो खेबसेबो बे लामा बायफ्रुलायनायाव बिदिनो जाखादों बे भुटाननि माबा प्रटेक्टआनो बायनानै बिदिनो डाइरेक्ट फैबाय भुटाननि प्रटेक्ट ओमफ्राय बे भुटाननि मा दैयो माबा लालाय दै थाख्लायबो होनो बेखौनो थाख्लाया हरै थाबाय दानखेयाव नायनि बायफ्लंनानै फैदों माथावरि होनायानो बायफ्लंनानै फैखाबाय माबा ओमफ्राय ओरैनो न'आथ' बरथिकसो जाना दंदां नै दै गोजा हे नै नायदो नै सेस ओंखाम संग्रामोन बे ने ओंखाम संग्रा हे अमाफ्रा गोजावलांबावबायसो ए दाउ अमा गोजावनाय मानाय नै खुनुरोखोम बेफ्राव थाबाय नै दाउआ हनै दा बर्थमान बेयो मालिबिटा एरियानि थासारि बे सा साइडनि नै बियो मा गामि होनदों आयं लालाय सनापुर आयंनि मा मोनलाय नामा आंनिया औ बेदे बसुमतारिनि न' बे नैबे आयं बेदेनि अबस्था नायदो नै बेस्रा नै बेबायदि थासारि दे सोर सानफेरबायदोंमोन एसेबां गोरान गोजौ जायगायाव बेबायदि लोमफैगोन होननानै दा नैबे न'खराव हाबबावनि जोङो मोनसेबाव न'खराव दा नैबावथ' फुदलायनानै दङ नै बेसे गोथौथाय गोथौनो एसे नै मोनसेबाव न'खरनि थासारि सेस ঘৰত সোমাইছিল পানী সোমোৱা নাই না অলপ বাচিছে মানে লোড হৈ তাৰ মানে পাৰ হৈ আহিছে সাইডত পানী সোমাইছে এই পানীটো নদীৰ পানী হয়তো আকাশৰ পানী নহয় নদীৰ পানী মইমोন ओंखाम संग्रा गासै बायराव माबा न' बानायनायनिफ्राय बायराव दोनदोंमोन औ दा बे गासिबो लांजोब्बायनो ए बासन पुत्र गोजावलांजोब्बाय इदि थाबाय थालाथ' मा जानांगौ जाखो न'आ माथो खालामबावना फैबाय थायो माथो खालामबावना उफाय गैया गायनांगौ जाहैबाय औ थालाबो उफाय गैया बेले थौलांबाय बे बिसिनिबो न' सिङाव हाबदोंमोन नङाला बाव हाबो ओंखाम संग्रा ओंखाम संग्राबो हाबदों लांजोब्बाय जेबो गैले ओमफ्राय सेन्देलबो गैले बे बायनायाव थानाय भारा बायदिसिना गासिबो लांजोब्बाय गैले बासना बासनाबो लांजोबदों ओरै हाबबोनानै नोङो ओरैनो न'आव हाबदों नै ओंखाम संग्रायाव ओरैबो हाबदों ओरै हाबलांबाय ओरैनोबो हाबबाय ओमफ्राय दा एसे लैबाय दैया दाथ' फुरा लैबाय बे रानबाय हाबजोब्बाय बेयाव नै सेस এই অবস্থা না পানি তো পানি খাইতে পারতে রাঁধতে পারি না খাবার হয় না এইটা একদম নিউজ লাইভত আহি যাব খাবো পারা নাই রান্ধিবো পারা নাই नै बिसिनि অবস্থাया नै सेस दा नैबेनो जाहैबाय बियो मेन खर' होनजायो माने जि जायगानिफ्राय दैया बायनानै हाबनानै गामियावहाय हुलुस थुलुस खालामहैनाय दै बेखौहाय ओरैनो नैबे एरियायावहाय लालाय दै होननानै बुङो ओमफ्राय थाख्लायबो होननानै बुङो बेखौनो दा बेयावनो ज' नायगासिनो दङ नै दा दैया माबायदि देदों नै बेखौ नायदो मेसेङावथ' बे एखेबारे दैयानो गैया जायो आरो एखे गोराननो दा दैज्लाङाव जुग जुग अखा हानायजों भुटाननिफ्राय फैयो भुटानाथ' नैबेयावनोसै बे खाथियानो भुटानसै आरो ससे थांब्लानो भुटान नै
बेनिफ्राय बै खर'जोंबो एसे हाबबावदोंनो दैया ओमफ्राय बेजोंहाय हाबदों आरो नै एसे बै साहा मोनसे दालां दं बेजों हाबदों बेनिफ्राय बेजोंबो हाबबाय एसे दा जोङो नैबे खर'सिम फैनानैहाय जों दा थांफिननो नागिरबाय नै दा थांफिननाय समावहाय बिदिनो गोबां मानसिफोर माबायदि जामारदों बेखौ नायनो फैदों आरो नै दा ज' नायनो फैदों बेनिफ्राय जों थांनानै न'खरनै न'खरथामसो हाबबावनि माखासे थासारिखौ नायबावनि दा जों हाबबावनि मोनसेबाव न'खर जोंनि आयं सभेननि गामियाखौ मा होनोथाय बेखौ लालाय सनापुर बे मालबिथा एरियानि लालाय सनापुर दा एसे लैबाय नै आं सौफैसान्दियाव दैया खिन्थु दासिमबो बेबायदि अबस्था नै सिथ्लाजोंनो बोहैनाय नै बिराद गाज्रि अबस्था बे लोमजोबखादोंमोन ना ओरैहाय दैयाबो हठात माबा जाबाय रा नै आं ओंखारलांना बे ब्ला ब्ला बावदोंमोन दा ओरै बोहैजोबदोंमोन नै ने बे ब्ला ब्ला खामोन है बेयावनो हान्थुसे रा बेयाव हान्थुसेखामोन हान्थुसेखामोन बेयावनो नायदो नै बिसिम लोमखादोंमोन लिमोनला संसार जाजोब्बाय सेस बे ओंखाम संग्रा ओंखाम जाग्रा सेस बेजों हाबजोबदोंमोन जाहैबाय नै नै सेस बे लोमजोबनानै दै बोहैनायनिमोन नै दा नायदो सिनाव नायब्लानो सिनायगोन सेस बे लालाय सनापुर लोमसावजोबखादोंमोन जाहैबाय बियो नै बोहैसावनानै हाबजोबदोंमोन जाहैबाय बेबो नै बे न'खरावबो दा बेयावबो एसे खमायबाय नै दैया बेबोथ' बुंजोबनानै न'आव हाबजोबदोंमोन जाहैबाय बेयो नै ओरैहाय हाब्रु जाजोब्बाय माथो नै नै न'नि अबस्था नायदो नै माबायदि जाखो नै बे जाहैबाय लालाय सनापुर होननाय गामिनि बेयो लामा मेन लामा आरो बेबो गामियाव थांग्रा दा बेबो नैबे दंग' बायदि जानानै थाबाय नैबे अबस्थाया दा नै दंग' बायदि जानानै दं आरो दाथ' एसे लैबाय माने गोबां लैबाय दहायथ' बेखिनियावनो हान्थुसे फेन्दासे बेबायदि जादोंमोन आरो नै बेयो मालिभिटा एरियानो दा नैबे एसे खमनानै दंसै बेयावबो बेखिनियाव दा नैबेनि न'खरनै न'खरथामसो नै बिसोरो बांसिन जानायखौ जों नुनो मोन्दों बेवहाय दा नैबे बागान बेयावथ' दै थाफेनानो खोमा ओरैनोला खिन्थु दा नै बे माने न'नि बिथा एरियायावनो बे दा दै गोजा जाजोब्बाय नै नायदो दानसिनानै दैखौ हगार हरनांदों नामा बेयाव दानसिनानै न'नि बे गाहायनि इन्जुरखौ दानसिनानैहाय माने ओरै दैखौ गलांहोनो गोनां जादों आरो नङाब्ला मा न'आनो माने गुलुंगौमोन खोमा बे न'आ बोरै न'आ खायलें जाबायमोन नै एखे बिसोरनाथ' न'आव हाबजोबदोंमोन बेयावनो इसिनिखामोन बा दा नैबे सिनखौ नायदो नै एसेसिम जादों नै दा रानबावबायसो हथातनै माबायदि आसरित थासारि जादों नैबे दैनि थाखायनो नैबे मालिभिटा एरियायाव दाउआ मासे मोनखायाखिसै गोजावलांजोबखाबाय अमाखौ मोनदों ने अमाखौ मोनदों 6टा गिदिर दंमोन ओमफ्राय 6टा गिदिर अबावहाय थांदों थैखोना माखो बेखौ बुंनो हाया फिसा फिसायाथ' माखासे गोजावलांनायखौ नुखाबाय मासे थैनायखौ नुबाय आरोखि दा न'आथ' नै बेबायदि जाबाय नै सेस नैबो नायबावदो नै सेस
आं दा नैबे जे जायगायाव न'आव दङ बेयो फंबाय फुंजा होननायमोननि न'। दा फंबाय फुंजामोना जेब्ला बाना जेखे जाथारदोंमोन बे समावहाय नै बेबायदिमोन नै बेबायदि जादोंमोन जोबोद दुखु नोंथांमोना नाय बे फंबाय खेबनानै दोननाय भिडिअ बियो। दा नायदो गय बागानखौ मालिबिथा एरियानि बर्थमाननि गय बागाननि अबस्था दाथ' रानबाय नै दाबो बेबायदि बोहैदों नै गय बागानजोंनो। आं दंफैसै दा मालिबिथा बाजार दिनै बाजार दिनबो दा बाजाराबो एसे गाज्रि अबस्था नायदो नै। अब्ला बेखिनियावनो नैबे दुखुनांथाव भिडिअखौ फोजोबबाय लोगोफोर आरो उननि भिडिअफोराव आं आपडेट होनो नाजाबावगोन बे जायगानि थासारिफोरखौ। बाय बाय।